दिनै नैबे सानजौफुनि समाव नोंथां मिडियानि गेजेरजों जोंनि जेनाखि थांखि दंमोन बङाइगाव जिल्लाखौ दाफुंनायनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों दिनैहाय मोनफुंनो हाबाय। दिनैहाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट बनसु कमिटिया दिनैहाय फुल फ्लेजेड हिसाबै दाफुंजानो हाबाय। मेन उद्देश्यआ जिल्ला दाफुंनायनि माखासे उद्देश्यआ बेनोदि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोङो आन्चलिक लेभेलनिफ्राय लानानै जिल्ला लेभेलसिम लाबोनानै जोङो माखासे बर' माहारिखौ जोङो गेरेमसायै जों गोसारलांहोनायनि माखासे प्लान एन्ड पलिसिसफोरखौ जोङो लादों। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै गुवारैनो गोसारगासिनो दङ आरो गोसारनायजों लोगोसे दाब दाब डिस्ट्रिक्टसफ्राव जोङो बर'नि माखासे सिनायथिखौ लानानै माखासे थामोनथाखौ लानानै माखासे राव हारिमु फेहेरलांनायनि थांखिखौ लानानै जों मोनफ्रोमबो जिल्लायाव बर' माहारियारि फरायसा आफादखौ दाफुंलांनायनि जों प्लान पलिसिखौ जोङो लादों। थांनाय बारावबो जों दिनै गहपुरावबो दाबाय आरो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दानो हाबाय। आरोबाव दिनै गमामायैनो जेरैबायदि जों प्लान पलिसि लादोंमोन जों बङाइगाव जिल्लाखौबो जोङो दाफुंनो हाबाय। दिनै ग्रोम ग्रोमै दिनैहाय बङाइगाव जिल्लानिफ्राय जोंनि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा जाय मानसिफ्रा दिनै बङाइगावआव थाफैनानै फरायनाय बिद्यानि नलेजखौ लाफैगासिनो दङमोन बिथांमोना दिनै ग्रोम ग्रोम नुजाफैनानै गाव गावनि समखौ फरायनायनि समजों लोगोसे गाव गावनि हारिखौ सिबिनो थाखाय जानजि खाफ्रानानै दिनै बिथांमोना समायखिरा लाफैबाय दे आंबो सासे थांनानै थासान्दि समाव जातिनि थाखाय आंबो नांलांगोन होननानै बिथांमोना दिनैहाय समायखिरा लाफैबाय। बर' माहारियारि फरायसा आफादनि बिथांमोनाबो दिनै सासे सोद्रोमा जाबाय आरो बिथांमोना दिनैहाय सिमां सुजुदों कि जेरैबायदि रुंसारि जालांनाय बिथांमोन जोंनि गेदेमा बिथांमोन जाय माहारिफ्रा दिनैहाय रुंसारि जालांबाय जिउ गालांबाय बिथांमोननि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय दिनैहाय जानजि खाफ्रादों। दानि मडार्न जुगनि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा गुबुन आइडियलजिखौ लानानै लेटेस्ट आइडियलजिखौ लानानै लेटेस्ट टेक्न'लजिखौ लानानै नलेज आरो मोजां गियानखौ लानानै आगान सुरलांनो जोङो थागथियारि जादों। मानो होनना बुङोबा गोबां रुंसारि जालांनाय जोंनिनो माखासे बिग्रायारि बिथांमोना दिनैहाय जोंखौ फोरोंलांदों। बर'लेण्ड नङाबा बा गावनि थागिबि हाखौ जेब्लासिमनाखि मोना अब्लासिमनाखि सान्थियै थानो हानाय नङा होननानै दिनै मोनफ्रोमबो सोदोबफ्रा दिनै रिंखाङो। मोनफ्रोमबो हस्रिखावनाय रावफ्रा जोंनि खोमाफ्राव रिंफैयो। दिनै जोंनि थैयाव जोंनिनो बिदाफोर NDA BLTफोर दिनै जायनाखि जारिमिनारि खालामनानै गालांनाय बिथांमोना जों बिथांमोननि जेनाखि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांबाय जों थादों। जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बोसोन होलांदोंमोन कि जेब्लासिमहालागि आलादा रायजो सोरजिया अब्लासिमहालागि जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो जुजिलांबाय थागोन होननानै। दा बिदिखायनो जोङो सानदों जोङो पेन एन्ड पेपारजों नैबे पेन एन्ड पेपारनि जुगजों नै गोदान नलेजनि जुगजों जोङो डेम'क्रेटिक भाबै जों आसाम सरकारजों नांलांगोन इन्डियान गभर्नमेन्टजों जोङो नांलांगोन। आरो जेब्लासिमहालागि जोङो जोंनि जेनाखि हास्थायनाय बर' हारिनि जेखिनि हास्थायनाय जेब्लासिमनाखि जों मोनफुङा अब्लासिमनाखि जोङो होस्रिलांबाय थागोन आरो जों दावगालांबाय थागोन। आङो नोंथांमोननि मिडिया चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायहरनो सानोदि जोंनि दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद दानाया मोजाङैनो गाजा गोमजायै दाफुंजाबाय। दा आं बेखौनो फोरमायहरनो सानो जों फैबाय थानाय इयुन समफोराव जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन, बर' हारिनि जौगानायनि थाखाय हाबाखौ जों मावलांनो दा जोङो थिरांथा लानानै जों आवगायबोदों। बेनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि बङाइगाव जिल्लायावबो गोबां कलेज दङ, स्कुल दङ, फरायफैयो बिथांमोना माबाफोर प्रब्लेम जायोब्ला नोंथांमोना माबायदि मदद खालामगासिनो दं? दा जोंहा बङाइगाव कलेज आरो बङाइगाव बायदियाव गुबुन गुबुन कलेजनिफ्राय गोबां फरायसुलिफोर फरायनो फैयो। दा माब्लाबानि समाव
जों मिथिनो मोनो बिसोरो माब्लाबानि समाव मिसगाइड बा मिसइउज जायो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दाजाथों दा जों बेफोरखौ नायनानै जों बिसोरनि आन्दोआव थानानै जों हाबाखौ मावगोन जाहाथे बिथांमोना बेफोरबायदि खालामजायाबा बिसोरनि फरायनायाव जेबो इफेक्ट खोलैयाजासे बिथांमोना फरायनायाव मोजाङै मोजां जौगानो हायो जों बेफोर खामानिखौ नायनानै मावलांगोन फैगौ समाव बड'लेण्ड सिटिजेननि सिमांखौ माबायदि नुदों नोंथांमोना जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जों बेखौनो सानोदि जोंहा बर'हा गोबां सिगांनिफ्रायनो आन्दलन खालामबोबाय बा सोमावसारबोबाय दा बिथांमोना खालामा नङा खालामबोदों एकर्डखौ दिनैहालागै जोंहा बड'लेण्डआव 3 एकर्ड जानानै थांबाय दा जोङो गोदान लेटेस्ट बा गोदानै जों टेकनिक हिसाबै जों बा लेखाजों बा जोंनि गियानजों जों सोमावसारनो बा जों बड'लेण्डखौ सोरजिनानै लानो थाखाय जों राजि आरो बेखौ